खौरांगिरि बिथांखौ नमस्कार खुलुमबाय आरो जोंनि दुलाराय बिटिसि बासि रायजो राजा बिथांमोननो आं श्री अमर सिंह ब्रह्मआ अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै खुलुमनाय आरो गोसो सिंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरबाय। दिनै जोबोद गोथार सान, गोथार फुं। दिनै जोंनि BPF हान्जा, जाय हान्जाखौ जोङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा सापर्ट होदों, दा बे हान्जाया दिनै देरहासार जाबाय। बिनि थाखाय आङो जे BPF राजनितिक दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथांखौ गिबियावनो बेसेबा बुरजा लोगो लानानै देरहानायनि थाखाय आं बिथांखौ गोसो गोथारै बरायग्रोबाय। खुलुमबाय हाग्रामा महिलारि सार। लोगोसे जेसेबां BPFनि जानानै 29 जन जाय बिथांमोनहा MCLA महरै सायख'जादों बिथांमोनखौबो साफ्रोमखौबो आङो बरायबाय। गोजोन्थों। दिनै जोंहा रंजानायनि दिन होननानै आं सानो। जोंनि BTCनि 5 बोसोरनि थाखाय बिसायख'थियाव जोंहा BPF हान्जाया गासै 40नि गेजेराव 29 जन सोद्रोमा देरहानानै गावनो गाव सिंगल लार्जेस्ट मेजरिटि जानानै सरकार दानो हानाय पजिशनाव दिनै फैबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव, गोजोनथाव, रंजाथाव बाथ्रा होननानै जोङो बुंनो हायो। दा दिनै जों बेखौनो बुंनो सानगोन, जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय जोङो रायजो राजाखौ आगोलनिफ्रायनो जोङो खावलायबोबाय थादों जे BTC रैखा खालामनांगौ आरो BTCखौ रैखा खालामनोबा BPF हान्जानो भट होनांगौ। जोङो बुंबोबाय थादोंमोन प्रमद बर' हाटआव BTC बासाव बे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाखौ जोङो खावलायबोबाय थादोंमोन। दा बे जोंनि खावलायबोनायखौ अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि खावलायनायखौ दिनै रायजो राजाया अनसायनानै दिनै बिथांमोनहा जों जेरै खावलायदों ओरै दिनै BPF हान्जाखौ भट होनानै गावबा गावनि बेसेन गोनां भटखौ होनानै दिनै देरहासार खालामबाय। बिनि थाखाय आङो BTC ओनसोलनि गासिबो धोरोमनि, गासिबो हारिनि, जाति धर्म निर्बिसेसै BTCनि भटार्स बिथांमोनखौ आङो गोसो गोथारै आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय। আমাৰ সকলো জাতি ধৰ্মৰ মানুহসকলে BTCৰ ভোটাৰসকলে আমাৰ BPF দলক নাঙ্গলৰ ছবিত ভোট দি জয়যুক্ত কৰাৰ কাৰণে মই আমাৰ অল বড' সিনিয়ৰ সিটিজেন ফৰামৰ পৰা বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনালোকৰ সহায় সহযোগিতাত আমাৰ BPF দলে আমি যি দলক সমৰ্থন কৰিছোঁ সেই দলে আজি 29 জন MCLA পাই মানে লাৰ্জেষ্ট মানে সংখ্যা পাই পেলাই আজি চৰকাৰ গঠন কৰিবলৈ সক্ষম হৈছে, সক্ষম হ'ব। গতিকে ইয়াৰ কাৰণে ৰাইজক মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। दा जोङो रायजो राजाखौ बुंबोदोंमोन जे जोङो बेसेबांबा बोसोर आन्दोलन खालामनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जेनाखि अहिंसा आन्दोलनमोन, बेनि उनावहाय बे आन्दोलना हिंसा आन्दोलन एबा जंगि आन्दोलनाव परिणत जानानै 5,500 जननि बारा थैनांनानै शहीद जानांनानै जोङो बे BTCखौ मोननो हादोंमोन 2003नि 10 फेब्रुआरियाव। आरो बेनि 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव जानाय BTC जेनाखि सुक्ति, बे सुक्तिया उनावहाय पार्लामेन्ट आरो रायजो सभायाव पास जानानै राष्ट्रपतिनि सहि जानानै मोनसे आयेनाव परिणत जादोंमोन। बे आयेनजों हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर चिफ जानानै BTC ओनसोलखौ जेरैबो जौगाखां होनो बिथाङा हादोंमोन। BTC बासि ओनसोल गासिबो धोरोमनि मानसि, गासिबो जाति जनगोष्ठीयानो समानै जौगाखांनायखौ मोननो हादोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, जोंनि प्रमद बर' दैदेननाय UPPL गिबियाव बिथाङा एबसुमोन। बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव 2020नि जेनाखि 27 जानुवारियाव जे BTR सुक्ति खालामदों, बे BTR सुक्तिनि दारै जोंनि BTCनि गासिबो पावार एन्ड फांसनखौ फोजोबस्रांनाय
जादोंमोन बिथाङा हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसि आयेन बिटिसि गभर्नमेन्टखौ बिथाङा बिनि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ बिटिआर सुक्तिनि दारै धंस खालामजोब्बायमोन रायजोफोर दा दिनै जों नंखायनो रायजो राजाखौ खावलायदोंमोन जे बिटिसिआ जोंनि बिराद मोजां मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि बे बुस्थु आरो जोंहा बेवहाय 6 शिड्यूलनि आन्डाराव गोबां जोङो मोनथाय जों मोनदों बेखौ रैखा खालामनो हायाबा बिटिसिआ मुलाम्फा गैया लाब गैया नंखायनो प्रमद बर'नि बे बिटिआर सुक्तिखौ नेवसिनानै जोङो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारखौ लाबोफिनाब्ला जोंनि बे बिटिसिआ धंस जागोन रायजो राजानि गांनाय उखैनाय गासिबो बे जिनिसा जोबस्रांगोन होननानै जोङो खावलायदोंमोन जे एइबारनि बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल हान्जाखौ फोजोबस्रांनानै माने बिपिएफ पार्टिखौ देरहाहोनानै हाग्रामा महिलारिखौ आरोबाव गोदानै शिफ्ट खालामनानै बिटिसिनि आगोलनि जौगानाय बादि जेरैबो जौगाखांनायखौ लाबोफिननांगौ होननानै जोङो खावलायदोंमोन दिनै रायजो राजाया बिटिसिनि गासिबो जाति गासिबो जनगोष्ठी गासिबो धोरोमनि मानसिया जोंनि खावलायनाय बादियै भट होनानै दिनै बिपिएफखौ देरहासार खालामबाय बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा बेवहायनो आङो बुंनो सानदों बे थांनाय 22 तारिखआव जानाय बे बिटिसिनि बे इलेक्शना बियो बे दावहाया बिराद गिदिर दावहामोन आरो बे दावहाया सैथो आरो असैथोनि दावहामोन रायजोफोर बिपिएफआ सैथोआव दङ बिपिएफआ बिटिसि सृष्टि खालामदों दा बे बिटिसिखौ रैखा खालामनो बिपिएफआ ओंखारदों दा बिपिएफखौ जोङो सैथो लामायाव दं होननानै सानगोन प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआ बिटिसि 6 शिड्यूलखौ धंस खालामदों बिटिसिनि जौगानायखौ धंस खालामदों बिथाङा माने बुंनो थांब्ला एकदम माने बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि लामायाव दंमोन नंखायनो दिनै जोङो खावलायनाय बादि दिनै इउपिपिएल पार्टिखौ रायजोआ नेवसिबाय बेवहायनो मोनसे खोथा आं बुंनो लुबैगोन बेबादि असैथ्यजों देशखौ सालायनाय असैथ्यजों थांनाय राजखान्थि हान्जा जेनाखि इउपिपिएल दिनै बे असैथ्य राजखान्थि हान्जाखौ दिपेन बर' बादि एबसुनि आफादगिरिया दिनै सापर्ट होदोंमोन एबसुनि केडारफोरखौ बिथाङा माने दोलै नोगोरै बारसोमनानै एनि हाउ माने बर्तमान जेनाखि थांनाय सरकार बेखौ लाखिफिननो थाखाय बिथाङा आह्वान खालामदोंमोन किन्तु नाथाय दिनै जोङो नुबाय दिपेन बर'नि बे आह्वानखौ दिनै रायजोआ नेवसिबाय दिनैनि बे बिटिसिनि मैया होनाय रिजाल्टआ रोखा रोखा फोरमान होबाय रायजोफोर जे दिपेन बर'जों कुनु बिटिसि बासिनि रायजो राजा बिथांजों गैया बिथांखौ जोगारबाय बिथांनि बदलै जोंनि बिपिएफ हान्जाजोंसो रायजो राजाया खौसेयै दा बिटिसिनि उन्नयननि थाखाय खौसे जानानै थानायखौ जों नुबाय नंखायनो आं बुंनो लुबैदों दिपेन बर'आ जाय असैथो धोरोम गैयै सैथो गैयै बिटिसिनि हेंथा बिटिसिखौ धंस खालामग्रा इउपिपिएल हान्जाखौ माने सापर्ट होनानै दिनै गावखौनो फोरमान लाबाय जे बे सासे अजग्य व्यक्ति बे माने खुनु बेनाव बिसार गैया आरो बेनाव खुनु धर्म बा सैत्य होननाय जिनिस गैया रायजोफोर जोङो मिथिगौ सैत्यमेव जयते सैथोआ जेब्लाबो देरहासार असैथोआ जेब्लाबो जेनो दा बे जिनिसखौ दिनै जोङो नुफैबाय जे इउपिपिएल आरो एबसुआ असैत्य बिसोरो धोरोम गैया बिसोरनाव नियम नीति गैया नंखायनो दिनै बिसोरखौ रायजोआ जोगारबाय हाग्रामा महिलारि बिपिएफआ दिनै सैथोजों सोलिदों रायजोखौ मोजाङै खांनो बिथाङा प्रतिज्ञाबद्ध जानानै दिनै आवगायदों दिनै नंखायनो रायजोआ बिथांजों मदद होदों आंथ' बुंगोन दिपेन बर'खौ दिनैनि बे रिजाल्टआव नोंथाङा जेराव इउपिपिएलखौ फुरा दमै सापर्ट होदोंमोन एबसुनि केडारफोरखौ नोंसोरो जुद्ध खेत्रआव फिल्डआव नामाय होदोंमोन अब्ला नों जेनबायब्ला नोंहा पाब्लिक भिक्ति नोंहा रायजोनि बिथि गैला बिथा गैला नोंहा नंखायनो नोङो बे भटनि रिजाल्टखौ नायनानै मानबतानि खाथिराव हिउमेनिटी ग्राउन्डआव नोङो एबसुनिफ्राय रिजिगनेसन होनांगौ दिपेन बर' नोंखौ भटनि आगोलबो जों बुंदों नोङो खुनु जुक्ति तर्क खालामनो रोङा नोंनाव खुनु बिसार गैया नोङो बबे सैथो बबे असैथो नों बेखौ मिथिया बर' हारिनि थाखाय सोर गाज्रि मावनो थांगासिनो दं बेखौसो नोङो समर्थन होग्रा बेनिखायनो दिपेन बादिया दिनैनि दिनाव एबसुनि आफादगिरि जानानै थानायनि खुनु अधिकार गैला नोंथाङा इमिडियेट माने रिजिगनेसन होनांगौ मानोना नोंथांजों सासेबो रायजो दिनैनि दिनाव गैया दा बेबादि मानसिया
हारिनि आरो देशनि समाजनि जेबो मावनो हाया। दिनै आङो खावलायगोन जोंनि बे ससियेल मिडिया यां ग्रुपनि जाय ससियेल मिडिया बिथांमोनहा बिपिएफनि जानानै हाथा हारमा खाटनि खालामनानै बिथांमोनहा दिनै रायजोनि सिगाङाव सैथो बाथ्राफोरखौ जेरै फकास खालामनानै होदों, रायजोनि सिगाङाव जेरै बेंफोरसारनानै खिन्थादों, बे बिथांमोननि नाजानायाव जे माने सैथो बाथ्राफ्रा प्रसार जानानै दिनै रायजोआ बुजिनो हाबाय। दिनै रायजोआ बुजिनो हाबाय जे इउपिपिएल पार्टिया एबसुआ जाथिनि बेरेखा, जाथिनि जोलैनि हांगार पार्टिखौसो बिसोर सापर्ट होयो बा इउपिपिएल बादिखौ सापर्ट होयो। दिनै रायजोआ बेखौ बुजिनो मोनबाय। बिटिसिआ जोंनि सना रायजोमोन, बिटिसिखौ जों लाबोफिननांगौ। दिनै रायजो राजाया बेखौ बुजिनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ हान्जाखौ एकदम माने दोलै नोगोरै भट होनानै 40 जननि गेजेराव 29 जन एमसिएलए देरहाहोनो हाबाय। दा बेखौनो दिनै आं बुंगोन जे बे दावहाया सैथो आरो असैथोनि दावहामोन आरो असैथोफ्रा जेनबाय, सैथोआ देरहासारबाय। आं दा जोबनायाव बेखौल' खावलायनो लुबैदों रायजो राजा नोंथांमोननि जानानै जे जोंनि दानि बे 29 जन जे सायख'जानाय एमसिएलए बिथांमोनहाबो जाहाथे गोसो गोथार भाबै फैगोन 5 बोसोराव सरकार दानानै बिथाङा रायजोफोरनि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावो, डेभेलपमेन्ट खालामो, रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो नाजायो, जाहाथे इयुनावबो जाहाथे रायजो राजाया बिपिएफ हान्जाखौ जाहाथे अनसायो। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौबो आरो हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायगोन बिथाङा नैबे फैगोन 5 बोसोराव निश्चय रायजो राजाखौ गोजोन होनो हानाय खामानि मावनो नाजागोन, माने आरो रायजोनि मोजांनि थाखाय बिथाङा जेब्लाबो सेस्था खालामगोन। दा बेखिनिखौनो आङो मिजिंथिदों आरो जाहाथे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया जेब्लाबो रायजोनि मोजां खामानि मावनानै रायजोजों अनसायजाबाय थाथों, पार्टिया थाबाय थाथों, बिटिसि ओनसोला डेभेलप जाथों, सेंग्रा सिख्ला बेकार जेनाखि साख्रि बाख्रि गैयै अबस्थानि सेंग्रा सिख्ला बिथांमोननि थाखाय निश्चय राहा खालामनानै होगोन। बिटिसिनि गोबां जोंनि 40टा डिपार्टमेन्ट बेखौ बिथाङा लाबोफिनगोन, माने जेखौ माने प्रमद बर'आ आसाम सरकारनाव हरदोंमोन आरो बिटिसि 6 सिडुलाव माने डिसिफोरहा जेबो खामानि गैयामोन, नाथाय डिसिफोरखौ प्रमद बर'आ 6 सिडुलनि नियम निति कनस्टिटिउसनेल जे प्रभिजन बेखौ भायलेट खालामनानै पावारखौ बिथांनो हरदोंमोन। डिसिफोरनो हरनाय माने आसाम सरकारनाव हरनाय बे जिनिसखौ जोंहा आं मिजिंथिदों हाग्रामा महिलारि सारा निश्चय गासैखौबो लाबोफिनगोन। आरो आं बेखौबो बुंखानो लुबैदों श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा अथ टेकिंआव सिइएम नङा, चिफ हिसाबै निश्चय बिथाङा अथ टेकिं लागोन, खारन जोंनि बिटिसि सुक्तियाव सिइएम लिरनाय गैया आरो सिइएमहा केबिनेट मन्त्रि रेंक होननाय गैया। माने जोंनि आगोलनि चिफ आरो डेपुटि चिफआसो केबिनेट मन्त्रि आरो गुबुन इएमफ्रा जोंना बिटिसिनि एक्टनि प्रभिजन हिसाबै स्टेट मिनिस्टार रेंक मोनदों। बेफोरखौ गासिखौबो घरायनानै लाबोफिनगोन आं बेखौ बिथांखौ खावलायदों। आरो बिटिसि बासि जेनाखि रायजोफोर बिथांमोननि इलेक्शन मेनिफेस्ट'आव होनाय जेनाखि बिथाङा ग्यारेन्टि होदों बा इलेक्शन मेनिफेस्ट'आव जे खामानिखौ मावनो बिथाङा लिरनानै होदोंमोन बेफोरखौ निश्चय लासै लासैयै बिथाङा मावफुंलांनो हागोन। आरो बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि हा हुनि जेंना, हानि पाट्टाखौ बिथां महिलारि सारा नैबे 5 बोसोरनि गेजेराव गासिखौबो नङाब्लाबो प्रसेसखौ निश्चय बिथाङा मोजाङै आवगायगोन। बिथाङा बुंदों 2005नि भटार लिस्टखौ नायनानै सोर मोनथावनो सोर मोनथावा बेखौ मोजाङै बिसार खालामनानै बिथाङा हा हु होनाय पाट्टा होनायनि राहा लागोन। बे जोबोद मोजां एसुरेन्स जादों, जोबोद मोजां बे माने खोथा जादों आरो बेफोरखौ लानानैनो हयथ' जोंनि रायजो राजाया गोजोननानै बिथांनो निश्चय भटखौ होदों। दा आङो इसोरनि खाथियाव बेखौल' आर'ज गाबनो लुबैबाय जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ हान्जाया आरो बिथांजों लोगोसे गासै 28 जन एमसिएलएआ जयै मन्त्रि सभा एग्जिकिउटिभ काउन्सिल दानानै जोंनि 40टा डिपार्टमेन्टनि गासिबो जौगाखांनायनि खामानिखौ निश्चय मावफुंगोन आं बेखौ मिजिंथिबाय। जाहाथे रायजो राजाया गोजोनो आरो जोंनि बिपिएफ हान्जाखौ
अरायबोनि थाखाय जाहाथे सापर्ट खालामो दा जों राजनिति हान्जानि नङाब्लाबो दिनै रायजोनि बृहत्तर स्वार्थआव रायजोनि थैनाय थांनायनि खोथाखौ लानानै बिटिसिनि सर्बांगीन बिकासनि थाखाय बिटिसि 6 सिडुलनि रैखानि थाखाय जोङो बिपिएफ हान्जाखौ अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा सापर्ट होदों होबाय थागोन जेसेदिन मोजां खामानि मावगोन एसेबां जोंनि सिनियर सिटिजेन फरामा हाग्रामा महिलारि सारखौ जोङो मदद होबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै आङो आरोबाव खेबसे जोंनि बिटिसि बासिनि रायजोनि जोंनि सायख'जानाय एमसिएलए बिथांमोनखौ आरो माने बरायनानै धन्यबाद होनानै लोगोसे भट होग्रा रायजो राजाखौ गुबुन गुबुन हारिनि आरो गुबुन गुबुन धोरोमनि भटार्स बिथांमोनखौ आरोबाव खेबसे अननायखौ जासिबावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।